어디니 나가시? Good morning guys, gobaw video hoya. Dini hoनोसै आरो ना भिडिअ ओमफ्राय आं दा मोनसे जायगायाव फैदों आरो ना बान्दो खामानि मावनो आरो ना बेखौ देखायनो आरो ना सुइस जानायखौ माबायदि सिगाङावबो देखायखादोंमोन आरो ना जों मावनायखौ नै बिदि जाना दं बे बान्दोआ गोबावसोमोन फैया बे जायगायाव न'आव फैलायबाय नालाय बान्दोआव होबोलायबाय आरो ना खामानि जालायबाय इमान डेन्जार वाह बिदि जाबाय नै बान्दो बायदोंनो एसे बायख्लाबदोंनो बेखौ खोनांगौ दा फैलायबाय आरो ना नै बेयाव खुरखादों दा बेखौ एसे बस्था जाबना दोनो 어디니 나가시?